जे पार्टिया गभर्नमेन्ट सालायदों बे गभर्नमेन्टनिफ्राय माबा मोनसे सुबिदा लानो थाखाय बिसोरो पार्टियाव गभर्नमेन्टनि हान्जाजों थाफायो। बिसोरखौ गभर्नमेन्ट नङै हान्जाफ्रा बुरखाय बुरसि लांनानै गभर्नमेन्टनि जे मोननांगौ आसनिफोरनिफ्राय बन्सित खालामनायखौ जों मोजां मोना। थांनाय मंगलबार खालि जे जोंनि पार्टिनि वार्कार सासे थाफ्लाजरा गामिनि आदा रुपेन्द्र बसुमतारी बिथांखौ खोनानो मोननाय मथे आरो दा बिथाङा गावनि खुगाजोंनो जोंनि सिगाङाव फोरमायबाय। दा बिथांखौ खामानि मावबाय थानाय बेलायावनो बिथांमोना एकदम जर जबरदस्ति थगायनानै लांनानै बिथांखौ गावसिनि BPF हान्जायाव रबिराम नार्जारी MLA जों जयेन जाहैदों होननानै जोंनो बिथाङा मोजांथारै फोरमायदों। दा आङो बेखौनो पार्टी ब्लकनि इउथनि प्रेसिडेन्ट हिसाबै आं बेखौनो फोरमायहरनो सानोदि जाहाथे बिथांमोना जोंनि सिटिआइ भाबै पार्टियाव थाखानाय मानसिखौ जाहाथे बेबादि जर जबरदस्ति खालामनानै गावसिनि पार्टियाव सोआ, बेखौनो आङो गोख्रोङै बिथांमोननिसिम बुंहरनाय जाहैबाय। जाहाथे इयुनाव बेफोरबादि जोंनि मानसिखौ बेबादि खालामनो नाङा। मानोना पार्टि होननानै बुङोब्ला पार्टिखौ जाय मोजां मोनो बिसोर पार्टिजों थागथाबो, माने थैब्लाबो थांब्लाबो पार्टि खालामनो होननानै थायो। आरो गामि लेभेलाव थानाय जे आबादारि आबाद मावग्रा बिथांमोनहा जे पार्टिया गभर्नमेन्ट सालायदों बे गभर्नमेन्टनिफ्राय माबा मोनसे सुबिदा लानो थाखाय बिसोरो पार्टियाव गभर्नमेन्टनि हान्जाजों थाफायो। दा बेफोरखौहाय बिसोरखौ गभर्नमेन्ट नङै हान्जाफ्रा बुरखाय बुरसि लांनानै गभर्नमेन्टनि जे मोननांगौ आसनिफोरनिफ्राय बन्सित खालामनायखौ जों मोजां मोना। आरो पार्टि हिसाबैथ' जोंना बिदिनो जाखायो, जेन'बा जायफोरनाखि पार्टिखौ सापर्ट खालामो बेफोरखौ जोङो गभर्नमेन्ट सालायनाय हिसाबै जोङो पार्टिनि मानसिफोरनो वर्कारफोरनो जोङो होयो। आरो दा खोनानो मोननाय मथेबा बे PWD आव मावग्रा सासे मुहुरि ना लेबार तरन नार्जारी होननायखौ जोङो खोनानो मोनदों। बिथाङा गभर्नमेन्टनि साख्रि मावनानै राजनिति खालामदों ना गभर्नमेन्टनि साख्रि मावनानै न'खर खांदों। दा जोङो बिथांखौबो जोङो गोख्रों रावजों सोंखारिजों जे बिथाङा साख्रि मावनोबा मोजाङै मावथों, नाथाय राजनिति दोलजों लोब्बा लाफानानै जाहाथे बेबादि सोरखौबा माबा मोनसे थाखा फैसानि प्रल'भन होनानै गुबुन पार्टिनिफ्राय गुबुन पार्टियाव लांनाय बेबादि खामानिखौ बिथाङा दामावथों होननानै आङो दिनै कुसुगाव ब्लक इउथनि आफादगिरि जानानै बेखौनो बुंथिहरो। जोङो पाब्लिकफ्रा गासिबो मिथिखागौ थांनाय 17 बोसोराव बिथांमोना रायजो राजानि जेबो मोजां मावाखै। बिथांमोना मावदों होननानै बुंबाय थायो। बिसोरो लामा सामा मावबानो जे रायजो राजाया मोजां जायो बे नङा। दा बिसोरो सुबुं सम्पदनि जेबो खामानि मावाखै। माने सुबुंफ्रा मा मोननांगौ, मा मोन्थाय दङ सरकारनिफ्राय मा मोननांगौ बेफोरखौ बिसोरो मुंबो लाबोनानै सुबुंफोरनो होनो हायाखै। आरो गोजोन थासारिखौ बिसोर लाबोनो हायाखै। सोरबा VCDC चेयारमेना जाख्ल'योमोनब्ला बे जाख्ल' जाग्रा बेक्तिया जुदि बुङोमोनब्ला बेखौ लांनानै बुहैनाय, सोरबा मेम्बारा थाखा जानायखौ बुङोब्ला बेखौ जाय बुङो बेखौ लांनानै बुहैनाय, बेबायदि हाबाखौसो बिसोरो मावदों। जायनि फलाव बिसोर दिनै बे सिगिस' खालामनाय, गुन्दागिरि खालामनाय गासैनिबो फिथाइखौ बिसोर दिनै मोननानै दिनै पार्टिनिफ्राय माने गभर्नमेन्ट सालायनायनिफ्राय 17 बोसोर सालायनायनिफ्राय बिसोरो दिनै गोजानाव थानांबाय। आरो आङो बेखौनो बुंनो सानबावो, जोंनि गामि ओनसोलाव थानाय रायजो राजा बिथांमोना दिनै बुजिनांसिगौ एसेबाबो। दा जोंहा BTR सुक्तिजों लोगोसे जोङो गोबां आसनिफोर बानायगासिनो जोंहा प्रमद बर' सारआ। दा बेनिखायनो बे आसनिफोरखौ लानो थाखाय जोङो गोबां खामानि मावफानांगौ दङ। बेनिखायनो जोङो फैबाय थानाय समाव UPPLजोंनो लोगो जानानै मोजां खामानि मावनो नाजानांगौ। मानोना दा नुनो मोनो सोरबा UPPLनि मानसिखायाबो BPF आव थांदों। खिन्थु आं बेखौ बुंनो सानो बिसोरो एकदम गाहाय थाखोनि माने निर' माइन्ड मानसि बिसोरो।
दिनै BPFनि MCLAफ्रा 17 जनमोन 17 जनाव फैनानै 8 जन 9 जनल'सै गासिबो UPPLनि मावनाय गासिबो आदब खायदाखौ नुनानै UPPLआव जइन जागासिनो दं अब्लाबो माखासे जोंनि माखासे मानसिफ्रा प्रल'भन सोरजोंबा प्रल'भन होजानानै बिसोरो UPPLखौ नागारनानै BPFआव जइन जानो थांदों आरोखि दा खिन्थु बिसोरबो फैफिनगासिनो दं जोंनि नुनायाव जोंजोंनो जइन जाफिनगासिनो दं थिग बिदिनो आरोखि